गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार रुंसारि सानाव बर' माहारियारि फरायसा आफादा बिथांनि जिउमाखौ मान बावदों। जोंनि बे बड'लेण्ड मेटियार सिमेट्रिनि सिङाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर' माहारियारिफोरनो जे मोनसे सान्थौ आरो सानस्रि होलांबाय, बे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानैनो बर' हारिया दिनै बे बुहुम बिखायाव थांनानै दङ। गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे बर' हारिनि गेजेराव टर्च बेरारमोन। बिथाङा सासे बर' हारिनि भिजनारि लिडारमोन आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो दानि फैबाय थानाय गोदान गोदान बर' लाइमोनफ्रा फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो दिनै ओंखारबोदों आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानैनो बिथांनि आद्रा थानाय जि सिमां, बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जों आवगायबोदों। दिनैनि बे गोथार रुंसारि सानखौ लोब्बा लानानै जों आफा इसोरनाव आनान गसाइनाव जों आर'ज गाबदों दि बिथांनि गेदेमा जिउमाया सोरगोआवहाय आलो गोजोनै थानो मोनथों आरो बिथांनि जिउमानाव जोङो बिबार बावनानै बिथांनाव आर'ज गाबदों दि बिथाङा जेब्लायबो सोरगोआव थानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि थांखि बिथांखिफोरखौ बिथाङा जेब्लायबो बोर सारस्रिहरबाय थाथों आरो बिथांनि आद्रा थानाय खामानिखौ जोङो जेब्लायबो मावफुंसारनो हाथों, बिथांनाव जोङो आर'ज गाबदों। आरो फैबाय थानाय समावबो जों बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै बर' हारिनि जि देरसिन सिमां, जे आलादा रायजो सोरजिनाय आरो बर' हारिखौ बे बुहुमाव गेरेमसा हारि दानाय, बर' हारिनि राजनितिक अधिकार, बर' हारिनि हा हुनि मावफुंसारनायावहाय जेब्लायबो जों बिथांनि जिउमाखौ गोसोखांनानै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जों जयैनो आवगायलांगोन। दिनैनि गोथार सानावहाय जोङो बिथांनाव आर'ज गाबदों दि जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोजोन सुदेम बार बारथों, बिथांनि जिउमाया जेब्लायबो बर' हारिनि गेजेराव खौसेथि जानायनि थांखि आरो मिजिंखौ हरथों। आरो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैनि गोथार रुंसारि सानाव जों थांखि लादों साफ्रोमबो जोंनि बनसुनि दैदेनगिरि मावथि हान्जा लोगो बिथांमोननाव बिथांनि जिउमाया साफ्रोमनावबो गोसो गोरबोआव बाहागो लानो हाथों। आरो दिनैनि बे गोथार सानावनो जों आर'ज खालामदों दि गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमाया साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि सुबुं मानसिफोरनियावहाय बाहागो लानानै साफा साफा बर' जाथिनि सिन्था खालामनो हादों, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय सिन्था खालामनो हादों, बर' हारिनि थांनानै थानो थाखाय साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंफ्रा जयैनो खौसेयै खामानि मावलांनो हाथों। जों बेखौ गेदेमा जिउमानाव जोङो आर'ज गाबदों। दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो बर' हारिनि सुबुंफोरखौ जोङो न'खर न'खर आलारि बाथि सावनानै गेदेमानि जिउखौ। सनमान होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। आरो दिनैनि दिनावहाय साफ्रोमबो बर' माहारिनि सुबुंफोरखौ जोङो गुरैयै खावलायहरबाय दि साफ्रोमबो गोसो गोरबोआव खौसेथिनि गोजोननि थांखि लानानै हारि दानाय, हारि रैखाथिनि थाखाय सिन्था खालामनो हानाय, आलादा रायजो सोरजिनायनि थांखिखौ सुजुफिननो थाखाय मिजिंथिनो एबा सिन्था खालामफिननो थाखाय दिनैनि गोथार सानावहाय जों बयखौबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो बे गोथार सानावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ गोसो गोरबोनिफ्राय गावजों गाव दाय, गावजों गाव माबा मोनसे भुल बुजा बुजि जादोंब्ला बावगारलायनानै खौसेथि जाफिननो थाखाय जों बर' माहारियारि फरायसाफोरा खावलायहरनाय थाबाय।